खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। लोगोसे दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। मैया थांनाय 6 अक्ट' सनिबार खालि हादरजों लोगोसे रायजो नाङैनो कभिड भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बेखेवजेननानै होयो। बिनि उनाव फुंबिलियाव दुलाराय आसामनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव भेक्सिन थुनाय हाबाफारिया जागायजेनो। बेबायदियैनो बिटिआरनि गाहाय सदन क'क्राझार सोहोराव थानाय रुपनाथ ब्रह्म देहा फाहामसालियावबो भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ जागायजेनो। क'क्राझार रुपनाथ ब्रह्म सिभिल देहा फाहामसालियाव भेक्सिन थुनाय हाबाफारिखौ बेखेवजेनना होयो क'क्राझार जिल्लानि जिल्ला बेंगिरि भास्कर फुकनआ। खौराङाव फोरमायनाय बायदिब्ला क'क्राझार जिल्लायाव गासै 2 भेक्सिन सेन्टार गायसंनाय जादों। गिबि खोलोबआव देहा बिफाननि गोजौ थाखोनि बिबानगिरि डक्टर नार्स आरो नैथि खोलोबआव पुलिस बिफान लोगोसे खौरां बिजों आरो थामथि खोलोबआव सरासनस्रा रायजो राजाफोरखौ भेक्सिन थुनाय जागोन। लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा रायजो नाङै कभिड भेक्सिन थुनायनि हाबाफारिया जागायजेननायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों आरो बियो सोरखारनि मोनसे गेदेरथार देरहानाय होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायथिदों। नैथियाव अदालगुरि जिल्लानि थामरु नदिखा गामियाव मागो दमासिनि फोरबोजों लोब्बा लाखिना साननैनि हाबाफारिजों गेलेनाय बादायलायनाय गाजा गोमजायै मावफुंनायखौ नुनो मोन्दों। थामथियाव क'क्राझार सिआइटिआव मैया थांनाय 6 अक्ट'आव बिटिआरनि गाहाय दैदेनगिरि प्रमद बर' आरो लेङाइ दैदेनगिरिया बिटिआर खुंथायखौ लानानै बर' माहारिनि आफादफोरजों माखासे गोनांथार आयदाफोरखौ लाना आथिखालाव बर' माहारिनि जेंनाफोरखौ आरो बेखौ माबोरै सुस्रांनायनि राहा लानांगौ बेनि सायाव गुवारै सावरायलायनाय हाबाफारिखौ खुंफुंलाङो। ब्रैथियाव बाक्सा जिल्लानि मुंदांखा लावखार ओंखाम जाहैग्रा बगामाथि जायगायाव माखासे जाथायफोरखौ लानानै बलाजार हालामनि रायजो राजाफोरा बगामाथि सामलायनाय बिबानखौ एनजिअनिफ्राय सोरखारनि खुंथायसिम लांनो दाबि दैखांना धरना खालामदों। खौराङाव मिथिनाय बायदिब्ला बगामाथियाव लावखार ओंखाम जाग्रा थावनियाव गोबां दावबायारिफोरा जाब्रथाय जाबाय थानाय जाथायखौ खुद्रिनानै बलाजारनि गोबां रायजो राजाफोरा ओंखारनानै माखासे दाबिफोरखौ लानानै धरना खालामदों होनना मिथिनो मोन्दों। बाथियाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय जारागुरिनि संकस दैसा सेराव गसाइगाव जिल्ला इउपिपिएल राजखान्थि दोलोनि मावथिफोरनि सावरायनाय हाबाफारिया मैया 6 अक्ट'आव जानानै थाङो। बे मेलाव इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गोबां दैदेनगिरि आरो मावथिफोरनि नुजाथिनायाव हाबाफारिया जाफुंलाङो। बे हाबाफारियाव आलासि महरै बावैसो 6 नं कुसुगाव बियाबनिफ्राय देरहासार जानानै इएम जानो हानाय उकिल बसुमतारी आरो 4 नं जमदुवार बियाबनि बारग' एमसिएलए जिरन बसुमतारीजों लोगोसे इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथां रोंगोरा नार्जारी बिथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानानै फैगौ बिधान सभा एमएलए बिसायख'थियाव इउपिपिएलनि मावथांखिफोरनि सायाव सावरायलायनाया जाफुंलाङो। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां रोंगोरा नार्जारीया फैगौ बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ बिजेपि आरो जिएसपिजों लोगो नांनानैनो बिसायख'थि गेलेगोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिलाङो। दथियाव आसामनि तिनिसुकिया आरो डिब्रुगड़ जिल्लानि सिङाव थानाय लाइका दुन्दिया ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि जेंनाखौ खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि सरकारा थाबैनो सुस्रांना होनांगौ होनना सोरखार आरो खुंथायनि खाथियाव दाबि दैखांदों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। स्निथियाव अदालगुरि जिल्लानि जानो गोनां सनाथि मायथाइखौ अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खाग्राबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे अदालगुरि जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफादा सानब्रैनि हाबाफारि थामहिनबा जानुवारि दाननि 18, 19, 20 आरो 21 अक्ट'आव मेहेरगोनां खालामनो थाखाय खाग्राबारि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोबां नारा नाथा नाजागासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दाइनथियाव भैरब कुन्दनि गुरुदेव कालीचरण ब्रह्म से आश्रमाव ब्रह्म धोरोमनि सिबियारिफोरा मकर संक्रान्तिनिफ्राय सान स्नियारि महा अखण्ड जयग' होनाय हाबाफारि लानाय जादों होनना खौरांनिफ्राय मिथिनो मोननाय जादों।
गुथियाव मैया थांनाय 16 अक्ट' सनिबारखालि चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिखाता जिथि दुवार दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंफुंनाय देंखोमु 1-2-3 बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवजेनना होदों भुटान रायजोनि नारें खमला मेथाइ रोजाबगिरि निजोम बसुमतारिया। जिथियाव थांनाय 16 अक्ट'आव बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रुपहि हालामनि बड'लेण्ड सोमावसारनायाव गोख्रोङै बाहागो लाबोनाय मावथि सोद्रोमाफोरा बिटिआरनि गोदान सरकारनाव अनसुंथाइ लुबैदों होनना खौरांगिरि मेल खुंनानै फोरमायदों। बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायनाय बायदिब्ला बिथांमोना गोदोनिफ्रायनो बर'फोरनि सोमावसारनाय समनिफ्रायनो बाहागो लानानै दुखु दाहा आरो जेंना जेंसिनि गेजेरजों भुगिनो गोनां जादोंमोन होनना बुंथियो। आरोबाव बिथांमोना बुंथिबावो दि थांनाय 17 बोसोराव बिटिसि खुंथाय सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखैमोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायो। 10आव क'क्राझार जिल्ला कारिगाव पुलिस थानानि सिङाव थानाय थाराइबारि गामिनि बिथां निरेन बसुमतारि आरो गालि बसुमतारिनि आंगोनि फिसाला थजि बसुमतारिया थांनाय गोबाव समनिफ्राय गोब्राब लोमजानानै दं। गोबां दुखु खस्थ'जों सोलिनांनाय दुखुथिया नखरा दानि बिटिआरनि गोदान सरकारनाव एसेब्लाबो गावनि लोमजाना थानाय फिसालाखौ नायनो हानाय बायदि अनसुंथाइ लुबैदों। बिथां दुखुथिया नखरनिनो फिसाजो सीता बसुमतारिया मुम्बाइ, गवा, इलाहाबाद, कलकाता, गुवाहाटी बैफोरबायदि जायगायाव मोसानानै देरहासार जाबोनो हानाय बिनानावाबो दिनै बिदाजों लोगोसे गावनि दुखुथिया नखरखौ नायनो एबा गावनि मोसानायाव अनसुंथाइ हरनो थाखाय बिटिआर सरकारखौ खावलायहरदों। नोंथांमोनाबो जुदि गरफा गरनै अनसुंथाइ होनानै हेफाजाब होनो हायोब्ला नैबे होखानाय नखरनि गारजेन गालि बसुमतारिनि एकाउन्ट नाम्बार 355497222434 आव हरनानै हेफाजाब होनो हागोन। 12आव मैया थांनाय 16 अक्ट'आव मोनाबिलियाव जानाय आइएसएल जोलुर बादायलायनायाव मुम्बाइ सिटी एफसिनि हेंथायै गेलेदोंमोन हायद्राबाद एफसिआ। नाथाय मोन्नैबो टीमा जोबोरैनो गोख्रोंमोन, जायनि जाउनाव मोन्नैबो टीमा गरसेबो सोलायनो हायाखैमोन। बे बादायलायनायाव हायद्राबाद टीमनि जानानै जोंनि बर'नि नायल' जाल' सासेल' जोलुर बादायगिरि हलिचरन नार्जारियाबो बाहागो लादोंमोन आरो दिनैनि मोनाबिलिनि 7:30 आव जानो गोनां आइएसएल जोलुर बादायलायनाया जेमशेदपुर एफसिनि हेंथायै नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिजों गेलेनायखौ नुनो मोनगोन। 13आव जोबथारनाय खौरां। आसामाव जानो गोनां बिधान सभा बिसायख'थिया फैगौ एप्रिल दानाव खुंजानो हागौ। बेखौ लानानै आसामनि रायजोआरि राजखान्थियारि हान्जाफोरजों लोगोसे हारिमायारि राजखान्थियारि दोलोफोरा साखा-फारा जाहांबाय होननानै खौरांनिफ्राय मिथि मोननाय जादों। दिनैनि भिडिअ' बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।